गोजोनथावना बाथ्रा दिनै जोंहा उदालगुरियावहाय इउएन ब्रह्म गल्ड काप फुटबल टुर्नामेन्ट बोसोरे बोसोरे जों बाहाय बे टुर्नामेन्टखौ जों फाथियो आरो देग्लायनि टुर्नामेन्टखौ दिनै जों जागायजेनबाय आरो देग्लायनि बिसेस माबा जाहैबाय जों गोदान स्टेडियाम जों उदालगुरियावहाय मोननो हाबाय बिराद मोनसे मोजां किजानि बिटिसिनि भितराव बेनो साबसिन जागोन नामा जाहा बिथां चरन बर'नि दैदेननायाव बे स्टेडियामा जाबाय आरो नैबेयाव जों गेलेहोजेनबाय दिनैनिफ्राय आरो बाहाय देग्लाय जिहेतु बे अल इन्डिया लेभेलनि टुर्नामेन्ट जायो बाहाय बेखायनो जों बाहेरनिफ्राय टिम लाबोनायनि खोथाखौ जों सिन्था खालामबाय आरो इतिमध्ये फाइनाल जाबाय जोङो मेघालयनिफ्राय मोननै टिम फैगोन दिल्लीनिफ्राय फैगोन सिलिगुरिनिफ्राय फैगोन आरो बाखि बिटिसिनिफ्राय मोनथाम टिम फैगोन आरो मोनब्रै टिमा जोंहा लकेल जोंहा उदालगुरि जिल्लायावहाय जोङो इन्टार क्लाब टुर्नामेन्ट फाथियो बे इन्टार क्लाबनिफ्राय जों मोनब्रै टिम बासिना लायो आरो माने दा बिदिनो जों आसा खालामदों देग्लाय मोनसे मोजां टुर्नामेन्ट जों मोनगोन होननानै जों आसा खालामदों बिनि जोबथा बादायलायनाय जोंहा 6 तारिखआव जागोन आसा खालामदों 6 तारिखसिम मोजाङैनो थांगोन आरो उदालगुरिनि रायजो राजाफ्रा गोबां फुटबलनि प्रति जिथु मोजां मोननाय बे माबाखौ जों बोसोरे मोनखायो गोबां नायग्राफोर फैगोन आरो नायग्रा गैयाबाथ' मुजिया खेला गेलेनायफोराव बेखायनो जों खावलायगोन नोंथांमोननि मिडियानि जुगेदि रायजो राजाफोरखौ सहयोग खालामनो थाखाय जिहेतु गोबां थाखा फैसा खरसा खालामनानै जों बे टुर्नामेन्टखौ फाथिनाय जायो आरो गोबां मोजां मोजां टिम फैगोन बेखायनो आं खावलायनो थागोन जिल्ला स्पर्ट्स एस'सियेसननिफ्राय रायजो राजाफोरखौ बे टुर्नामेन्टखौ सहयोग खालामनो थाखाय नायनो थाखाय आं खावलायनो थाबाय आरो माने कमिटिफोरा जितु सरकारनिफ्राय मोननाय रां बेजों थोआ होननानै गोबांआनो बाथ्रा बुंलाय नेबावबो मोनो जिहेतु बेथ' जथेस्थ' नंखाया जोंबो 5 लाखल' बिटिसि सरकारनिफ्राय जों मोनो बेखौनो पध्याय सम्भब नङा बे 5 लाखजों बे टुर्नामेन्टखौ फाथिनाया बेथ' अल इन्डिया जाहैबाय मेट्स मानि गोबां थाखा हरनाङो मोजां मोजां टिम लाबोयोब्ला दा अब्लाबो जों सेस्था खालामदों टुर्नामेन्टखौ फोथांना लाखिनो थाखाय दिनै गोबां जोंखौ मोजां मोनग्रा फुटबलखौ मोजां मोनग्रा जोंनि रायजो राजाफ्रा कन्ट्रिबिउसनखौ होयो आं जिहेतु दा गावनो बिटिसिआव जिहेतु आंबो दायित्व दं जों बिटिसि सरकारनिफ्राय बे टुर्नामेन्टखौ सालायनो थाखाय माबा मोनसे रां एसे मददखौ एसे बारायनो हायो नामा जों बेखौ सावरायगोन आरो बे समाव मोनसे गोजोनथाव रादाब क'क्राझार सहरनि जेडि र'डआव थानाय आसाम अइल पेट्रल पाम्पनि उल्था फारसे निप्पन लाइफ इन्सुरेन्स मावख'आव इन्सुरेन्स मेनेजार पस्ट पार्ट टाइमनि थाखाय आरो एआरडिएम एमपि एबिएम फुल टाइम मासिफोरनि थाखाय लांदां जानानै दं बेनिखायनो बे लांदां जानाय मासियाव थिसनथाया सोलिगासिनो दं नोंथाङा दानारि बेथनखौ मोननो हागोन 20,000निफ्राय 50,000 रांसिमाव लोगोसे साख्रि आवलायारि प्रभिडेन्ट फान्ड एबा इपिएफनि सुबिदाबो आरो मेडिकेल कभारेज खालामनो हानायनि सुबिदाबो दं जुदि नोंथाङाबो बे मासियाव मावनो गोसो दं अब्ला होखानाय जानबुं नम्बरनि गेजेरजों सुलाद लानो हागोन बेनो जाबाय 9954946431 बे जानबुं नम्बरनि गेजेरजों नोंथाङा आबुङै सुलाद लानो हागोन